सिगांथ' आं बेरायफैला नुनो मोनोमोन माबा साइकेलाव गाहारा लानानै ओरै हाजोथिं लायनाय खस्थ' मोनोमोन दा। हेल' रायजो राजा नोंथांमोन, आङो दायो दंफैयो जाहैबाय आमटेका बिसिडिसिनि सिङाव थानाय मेलन बाजारनि साहा बे सालबारि होननाय गामियावहाय। दा बेवहाय मोनसे गिदिर वाटार साप्लाइ नोंथांमोना नुनो मोनदों। दा बे वाटार साप्लाइखौ अपेन खालामबाय होननानैहाय आङो मिथिनो मोनदों। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननोहाय बे वाटार साप्लाइखौ एक्सप्लर खालामनानै दिन्थिगोन जाहैबाय। बिनि दैया माब्रै, गंबेसे गामिया बिनि दैखौ मोनलोङो, नैबेखौहाय नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो सिङाव हाबनानै नायनि वाटार साप्लाइ ओरैहाय सिङाव ओरै दिन्थिदो एसे। बेबायदि आरो नोंथांमोना नायदो बेयाव मा मुस्रि खोंलायदों मानो ओरै गोजौआव फैसै। गोजौआवबो नोंथांमोना दिन्थिनो बेयो सुबिदा थाखा जाहैबाय। बेखौ हालांदोंसो सारनाङा बे ओरैसो दै गनाया जाहैबाय। बे फिल्टार जाहैबाय ना बे फिल्टार नामा मिथिया। बे जाहैबाय फिल्टार जाहैबाय। इयो नायदो नोंथांमोना, बे थिंखि जाहैबाय। ओमफ्राय बे गोजौआवबो दै थागोन नामा ने? फिल्टार खालामनानै नाखोयो खोमा गोजौआवहाय। ओमफ्राय बियो जाहैबाय साल बागान। ओमफ्राय बियो जाहैबाय गामि, ओरै साफा गामि गोजा सोरगिदिंनो। दा जों ओंखारलांनायसै। जोङो सुखिदारनाव सोंनो नागिरदोंमोन, ओमफ्राय सुखिदारा लाजिबायसो मानोथाय जायालैसो होनबाय। बे मेन थिंखि दैया ज्रां ज्रां गयोथ'। दा मैथो बै दै गयोना गवा एरिया बेनो आरो। बे सलार लाइट गोजा नामा सानमायनि जोङोमोन। दा दैखौ मैगं थाइगं मोनसे दङ, बेखौ खुलिना नायनायनि जोङो माबायदि गयो, गयोना गवा। माथो दैयालाय बन्द' खालामदों दा। गबाय दैया गैया, आं नायनो नागिरदोंमोन। बन्द' दंना बुस्थुआ। एबो मारै थेदों नो बेफोरखौ खेङाबालाय। बेफोरखौ खेंनांगोन दा, आंबो मारै थेदों। बेनो जाहैबाय वाटार साप्लाइनि बाउन्डारि। ओमफ्राय ओरै थाबाय साल बागान। ओमफ्राय बिनि बर्डखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनि। गोजोनफुरि। दायो नोंथांमोना बैयाव वाटार साप्लाइ नुनो मोनदों। दा बे वाटार साप्लाइनि दैखौ लोंजेनबाय। ओमफ्राय बे साल बागान सेरावहाय दखान दङ नै बेयावहाय। बे दखानावनो जों गामिनि मानसिफोरनावहाय फंनैसो मिथिना लालांनोसै माब्रै। आदै मा नाम नोंनि? सर्गेस्वर नार्जारि। ओमफ्राय बे गामिखौ मा गामि होनना बुङो? सालबारि। सालबारि। ओमफ्राय नोंथांमोना दि वाटार साप्लाइ मोनबाय, बे वाटार साप्लाइनि दैखौ मोनलोंनानै बेसेबां जाखो? मास मोननै, मथथे आराय माससिम जाबाय। माबायदि दैफ्रा? मोजाङानो जानायावलाय। वाटार साप्लाइ मोनैनि सिगाङावहाय माबायदि जायोमोन जानायनि दैनि प्रब्लेमा? दैनि प्रब्लेमा बे समावथ' प्रब्लेमानोमोन गोबाङैनो। बरिंफोर दंमोन, होमब्लाबो एसेबां सुबिदा नङामोन आरो। होमब्लाबो दा एसे रेहाय मोनबाय दा? औ, एसे रेहाय मोनबाय। ओमफ्राय दरबेसे गामिया लोङो बे वाटार साप्लाइनि दैखौ? बेखौ गामि दरबा। गामि दरबाजों बे मोनसे वाटार साप्लाइ। मोजाङानो। दा रायजोफ्राबो मिथिनो मोनबाय मादै। दा लोंनाय दैनि थाखायथ' बिराद सुबिदा जाबाय। गोसोफ्राव माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों। दाथ' जेबो उसुबिदा गैथ'वा दा दै लोंनायफ्रा? उसुबिदाथ' गैया। दैयाथ' न'खर न'खर रानना होदों? पाइप होदों? औ, पाइप होदों। ओमफ्राय माबायदि बिल हरनांगौ नामा? बिल हरनांगौआथ' दा हरथ'नाङाखै, ओमफ्राय उनावसो माबोरै जायो। जेबो खबर गैया? ओहो, खबर गैथ'वा। मोजाङानो। अब्ला मादै बे गामियाव रायजो जाना बेसे गोबाव जाखो?
गोबावसै माबा खय बोसोर 17 बोसोरानो जाहैबाय बे 17 बोसोर बे गामियाव रायजो जाबाय ओमफ्राय सिगां समावहाय दैनि सुबिदाफ्रा माबायदिमोन दैनि आंखालमोन सिगां दा अरजाला आरो दैया दा वाटार साप्लाइ मोनबाय बेसेबां जायनिखौ लोंनानै माबा जाबाय नामा वाटार साप्लाइ मोननानै मास मोननैसो जाबायदां सिगांथ' आं बेरायफैला नुनो मोनोमोन माबा साइकेलाव गाहारा लानानै ओरै हाजोथिं लायनाय हाजोआव लायनाङोमोन खस्थ' मोनोमोन दा खस्थ' मोनो ओमफ्राय दाथ' जायगायावनो वाटार साप्लाइ बयनानै होबाय ओमफ्राय दा माबायदि मोनदों दा मोजां जाबाय मोजां मोनबाय जों दा गोजोनबाय